सार जोंहाथ' इलेक्शना जोबनानै थांबाय आरो जोंनि जि केन्डिडेट बिथाङा दिलीप बर' बिथाङाबो देरहानानै थांबाय आरो सरकाराबो जोंहा UPPL सरकार फैबाय। दा बेनि गेजेरावनो जोंनि भिलेज लेभेलाव जोंहा बेफोरबायदिनो VCDC चेयारमेननि थाखाय गोबां दाङाबाजि नुगासिनो दङ। दा मोनसे VCDC आवनो साब्रै साबा बेफोरबायदि चेयारमेननि थाखाय दावराव जाबाय दङ। दा बिथांमोननि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? आच्छा, जोबोद स्पेसियेल बाथ्राखौ नोंथाङा आंनाव सोंबाय, गोजोननाय थाबाय, आं खुलुमग्रोबाय। दा बे बिषयखौथ' जोङो सिगांनो बुंखादों जे जोङो बिराद परिश्रम खालामनायनि गेजेरजों बे सोलायनाय सरकारखौ लानानै फैदों, गोबां खस्थ' खालामदों बेवहाय। दा बेनिखायनो बे चेयारमेननि बेलायावबो जोङो बुजिगौ जे चेयारमेना 6 मासनि उनाव इलेक्शन जागोन। भिलेज काउन्सिल आरो आनसलिक काउन्सिल मोननै थागोन जोंनियाव, जेरै TCLCC होननानै बुङो आरो VCDC, बे मोननैनि नामा जोंनिया एबाराव सोलायदों BTR एकर्डनि गेजेरजों। भिलेज काउन्सिल आरो आनसलिक काउन्सिल बिदि जानांगौ आरो नियम मथे। दा बेनिखाय बेयावहाय इलेक्शना भिलेज काउन्सिला जागोन, खिन्थु 6 मासनि उनावसो जागोन आरो जुन मासनि उनहालागैसो जानो हागौ। दा बेनिखाय थेवबो 6 मासनि थाखाय एडहक चेयारमेन नांगौ जानानै फैनायखाय बेखौहाय बयबो मिथिखाबाय 6 मासनि थाखाय एडहक हिसाबै चेयारमेनखौ थिसननांगौ। दा बेनिखाय बे 6 मासनि थाखाय जायखि एडहक हिसाबै जोङो चेयारमेन मोनगोन एबा थिसननांगौ। दा बिथांमोननि सोमोन्दै जोङो बेखौनो सिगांबो बुंखादों आरो दाबो आं बुंनो सानबाय जे बिथाङा मिनिमाम मेट्रिक पास जानाय जानांगोन आरो बिथांनाव गुरै गोसोनि मोनसे स्वभाब थानांगोन, नम्रता आरो अनसुला आरो रायजोफोरजों मिलायनाय, रायजोफोरखौ सिबिनो सनमान खालामनो रोंनाय अबिगथा, बे क्वालिफिकेसनाबो बिथांना थानांगोन। केवल मेट्रिक पासल' नङा आरो, मेट्रिक पासजों लोगोसे नैबेबायदि स्वभाबा थानो नांगोन आरो। सोरबाया BA MA आबो स्वभाबा गाज्रि थायो, रायजोफोरजों मिलाया, माखो बुङो, बेबायदियाबो जानाय नङा आरो बेवहाय। मेट्रिक पास जाबानो जागोन, बिथाङा चेयारमेनखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बियो रायजोजों हामजाजानाय, रायजोखौ सिबिग्रा, रायजोफोरखौ सनमान खालामग्रा, रायजोफोरनि खोथा मथे मावग्रा जानांगोन आरो। अब्लानो बिथांखौहाय डिसिसन लानानै पार्टिया बे 6 मासनि एडहकनि थाखाय सायख'नो हागोन आरो। जों बेखौहाय सिगांबो खावलायखादों आरो। दा बेनिखाय बेयाव जुदि सोरबाया केन्डिडेटआ मोजां मोनखोमानानै, स्पेसियलिस्ट मोजां मोनखोमानानै सोरखौबा लिंक खालामनानै जुदि एसे रायजोजों हामजाजायैखौबो जुदि चेयारमेन हिसाबै पार्टि थ'नो थाखाय जुदि थिक खालामोब्ला, अब्ला जोङो बिथांनि सायाव कमप्लेन होनाय जागोन, केन्डिडेटनि सायावबाबो कमप्लेन होनाय जागोन दै, जिहेतु बेखौ रायजोआसो डिसिसन लागोन आरो बै रायजोनि हामजाजानायनि गेजेरजोंसो बे बुस्थुआ जानांगौखाय सोरबाया बेखौ पार्सनेल खालामोब्ला बिथांनि सायावबो जोङो मोनसे कमप्लेन होनाय जागोन आरो बे कमप्लेना हयथ' केन्डिडेटआबो लाजिनांनो हागौ आरो जों जाय बबे बिभागसिम जों कमप्लेन खालामगोन, जोङो बेखौहाय कमप्लेन खालामबा जोङो केन्द्र सरकारसिम थांगोन आरो बे कमप्लेना। जोंथ' रावखौबो लाजिया, जों गोजौ बिफानजोंबो रायलायखायो, हम मिनिस्टारनिफ्राय लानानै डिफेन्स मिनिस्टारनिफ्राय प्राइम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया, भाइस प्रेसिडेन्ट वेंकैया नायडू, वेंकैया नायडू, रामनाथ कविन्द बिथांमोनजोंबो जों रायलायखानाय जायो आरो जोंनि जे जगदीश मुखी बिथांमोनजोंबो जों रायलायालाबासिनो थाया, रायलायखायो जोङो आरो बिदिनो प्रेसिडेन्ट रन्जित दास बिथांजोंबो, हेमन्त बिथांजोंबो, दिलीप शइकिया इलेक्शन कनभेनर BTCनि बिथांजोंबो जों रायलायखायो आरो बिदिनो BJPनि मोनफ्रोमबो सेक्रेटारिफोर जेरै अमिय बर्मनमोन, शिबनाथ ब्रह्ममोन, जों गासिबो रायलायखायो आरो। बेनिखायनो बिनि बेलायाव सोरबा केन्डिडेटआ गावनि गोसो बायदि सोरखौबा हामजाजायैखौबो जुदि दोनथाबोब्ला, अब्ला जों बे केन्डिडेटखौबो अपमान खालामनाय जागोन आरो। जों जिहेतु सोलायनायखौ रायजोफ्रानो लाना फैदों, केन्डिडेटखौ रायजोफ्रानो खस्थ' खालामनानै सोलायनायनि सरकारखौ लानानै फैनानै फसंदों, बेनिखायनो सोरनिबा गोसो बायदि बियो जानो हानाय नङा। सोरबा पार्सनेल रायलायनायनि गेजेरजों बे 6 मासनि एडहक चेयारमेनाबो जानो हानाय नङा, रायजोनि हामजाजानाय जानांगोन आरो जुदि रायजोनि हामजाजानाय जायाबा बेखिनिखौ जों खालामनाय जागोन आरो, जों रावखौबो मोखां नायनाय नङा, बेबायदि आरो। बेनिखायनो आं खावलायखादों जे रायजोनि हामजाजानाय गुरै मानसि जानांगोन आरो रायजोफोरखौ अननो रोंनाय, रायजोफोरखौ सिबिनो रोंग्रा, रायजोफोरनि खोथा लाग्रा जानो नांगोन, अब्लासो बिथाङा चेयारमेन 6 मासनि एडहकब्लाबो सायख'जानाय जागोन आरो। बेखौबो रायजोफोरनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों खालामनो हागोन आरो, खिन्थु बेखौ सोर खालामनो मोननाय नङा आरो। बेखौ जोङो गोख्रोङै बुंखाबाय आरो बिनि सायाव जुदि अभारटेक खालामोब्ला बिनि एक्सनखौ जों लागोन आरो। जोङो अपमान खालामनांगौ ना मा खालामनांगौ जोंथ' लाजिनायबो गैया, जों बेखिनिखौ मावगोन आरो। जों गाज्रि रोखोमनि जों एक्सन लागोन आरो गोबां मानसिया अपमान मोननांगोन आरो, जोंथ' बेखौ खालामखागोन आरो, जों कनसिडार खालामनाय नङा आरो। जोंनि UPPL बाबो BJP बाबो आरो BPF जों गारा आरो बेखौ, जिहेतु जोङो गेजेरनि मानसि, जों BPF-निखौबाबो बे रोखोमनि खालामदोंब्ला बिसिनि चेयारमेनखौबाबो जों अपमान खालामगोन आरो UPPL-निबाबो खालामगोन, जों BJP-निबाबो खालामगोन बा सोरबा GSP-निबाबो जों खालामगोन आरो। जों जिहेतु गेजेरनि मानसि, जों बे अपमाननि थाखाय जोङो जिरायनानै दं आरो बेबायदि जुदि खालामोब्ला। बेनिखायनो लिगेलाव थांनांगोन, गुरै जानांगोन, चेयारमेन सायख'जानाय एडहकब्लाबो आरो नम्र जानांगोन, रायजोफोरजों हामजाजानाय जानांगोन बिथाङा, अब्लासो बिथांखौ रायजोफ्रानो डिसिसन लानानै मोनसे बे चेयारमेनखौ एपइन्टमेन्ट होनो हागोन। जुदि
मोनसे बिसिडिसियावनो जुदि साब्रै साबा चेयारमेन जुदि सेलेक्ट बेले जादोंब्ला अब्ला बे साब्रै साबा सेलेक्ट जायगा समस्तियाव 6 मासनि एदबब्लाबो इलेक्सन खुंनांगौ बेखौबो जों डिमान्ड खालामगोन आरो जुदि इलेक्सन खुङा लाबासिनो बेखौबो खालामोब्ला बेयावबो दावराव जागोन मानोना साब्रै साबा लुबैनानै दं बबेबा जायगायाव अब्ला बे बुस्थुखौथ' मिलायनांगोन नङा होमबा दा बेनि थाखायनो बे जायगायाव बबेयाव साब्रै साबा लुबैनाय दं चेयारमेनखौ बेयाव इलेक्सन खुंनांगौ आरो जेराव लुबैनाय गैया बेयाव इलेक्सन खुङाबाबो बे 6 मासनि थाखाय एदबावहाय सायख'ना लानो हागोन आरो बेखिनि मेसेजखौनो आङो दिनै होनो सानबाय आरो बे मेसेजखौ होनायनि गुबै खारना जाहैबाय सोलायनाय सरकारखौ जिहेतु जोङो माखासे मेसेज होनानै लानानै फैदों गोबां मानसिफ्रा गोसोआव दं जों माबायदि रोखोमनि जोङो सोलायनायनि मेसेज होदों दा बेनिखायनो आङो गुरैयै खावलायनाय थाबाय बे बिषयनि सायाव जेरावबो गाज्रि मोननांगौ जेबो बिषय गैया जोङो जि बुंनांगौ लिगेल खोथाखौनो बुंदों बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' सारनावबो आङो बेखौनो बुंखाबाय गुरैयै खावलायनाय थाबाय आरो डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां सार गबिन्द बसुमतारी बिथांनिसिम आं खावलायबाय प्रमद बर' सारनिसिमबो खावलायनाय थाखाबाय आरो बे मोनफ्रोमबो दलनि बिबानगिरिनिसिमबो आं खावलायनाय थाबाय जे बे बिषयखौ बेबायदि आं बुंनायनि रोखोमै गुरै मानसि नम्रता आरो रायजोजों हामजाजानाय रायजोफोरखौ सनमान होग्रा बेबायदि मानसिखौ 6 मासनिबाबो एदब हिसाबै चेयारमेनखौ खालामनानै लानो हागोन आरो जुदि बिदि सेलेक्ट बेले जायोबा बे समस्तियाव इलेक्सन खुंनानैबाबो बेखौ खालामनांगौ होननानै आङो बे मेसेजखौ होनाय जाबाय आरो गोजोन्थों।